गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 1 मार्च 2022 इं मंगलबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि मिजिंथिनायफोरा जाफुंनो हागौ, गोजोननायखौ मोननो हागोन। वृष राशि सुथुरा बांलांनो हागौ, जेरैथिंबो सांग्रां जानानै थानाया मोजां। मिथुन राशि जालु जाला जानाया जोबस्रांनाय नङा, देहाया गाज्रि जालांनो हागौ। कर्कट राशि सोरजोंबाफोर बायदिसिना बुंजानो हागौ, गोसो हमथानानै थानाया मोजां। सिंह राशि बादायलायोब्ला देरहासारनो हागोन, जेरैथिंबो मुं गोसारहोनो हागोन। कन्या राशि माखौबा लानानै गिखांनाय मोननो हागौ, जेखियानो जाया गोसोखौ लोरबां दाखालाम। तुला राशि गोजाम बेरामफोरा सिखांफिननो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। वृश्चिक राशि मोनफ्रोमबो खामानियाव सोरनिबा अननाय आरो मदद मोनगोन। धनु राशि खामानि मावनायाव गुलुं गुजुं जानो हागौ, धैर्य हमनांगोन। मकर राशि गोजोननायखौ मोननो हागोन, रांखावरियाव मोजाङै थागोन। कुम्भ राशि जेखिजाया खामानियावनो हेंथा होजानो हागौ, साननायफोरा जाफुंनाय नङा। मीन राशि जेरैबो रंजा बाजा खालामनानै थानो हागोन, गोजोनै सम बारहोहरनो हागोन। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै, गोजोन्थों।